आच्छा एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर गिबि गिबावनो गोसो गैयाबाबो नैबे आंनि हिन्जावनि खावलाय गुफुर जासिगोन नोंथां आंखौ स्राय बरायहरनाय जाबाय आरो ना ओरै स्राव होननानै ओमफ्राय एक्सुवेलि दिनै भिडिअआ मारै मारै जालांगोन आंबो जेबो मिथिया रिल्स बानायदों इसौ रिल्स थां रिल्स बानायदों जाहैदों केमेरा लानांगौ आंनो रिल्स दोननांगौ आंनो ओमफ्राय मबाइल दोननांगौ मा मबाइल बै माबाया मा जाखो आल्ट्राखौ खोख्लैनानै केमेराखौनो सोखावबाय फाग्लिया मा मबाइल आयदा आइफन 14 प्र मेक्स नामा आच्छा नायलांबा जाबाय गाव सिबना हो मोजां मोनबा सेल' थैखागोन बिसोरखौ फिसिनांगौ नायलाय बिस्कुटजों बिस्कुट दाम दाम होखानांगौ र' नै जास्टिन आर नैबे लाइगार बेहा होनजालाय बिमा आयु लाइगार फैबावबाय रकि ओइ किपि जास्टिन किपिया गैया खालुसो खालु ओइ खागोन फिखौ गोदा गोदि फिसिनांगौ बेखौ दाखालि सराइबिलनिफ्राय लानानै फैदां आदै जयन्थनि आरो थेंक इउ आदै सैमा हरनायनि थाखाय आदै जयन्थ कुसुमबिल साइडनि सावथाल गामिनिसो आदैया जोंना जा जायो सैमाया आजां गाजांनो खिन्थु ओरैबायदि स्मार्ट दै सैमाया दानिफ्रायनो एक्टर जागोन बियो एक्टर जोंना दुगायाबो एक्टर खारा दुगा आंनि रुकि सनिया सिंगादिनियाबो एक्टर बिखियाबो एक्टर बिखि बेबायदि रानना होनांगौ जानाय होनबाथाय दा होनखानोसै बिमा मोजां रानना हो मोजां रान मोजाङै माबायदि जायो नालाय रोन्दा रोन्दि माने ओरैबायदि जायो आरो ना रायजोफोर माने जेसेबां माने सैमा मावजि फिसियो मानसिनि न'खरफ्रा माने ग्रहन जायो आरो ना उन्दैनिफ्रायनो जेनेबा सैमा मावजिजों गेलेबोनानै देरनाय नालाय आं गामियाव ओंखायनो सैमा मावजिफोरखौ फिसिनो बिराद गोसो जायो आरो ना आं आयु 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 बिबाजिखौ गोसोबाय बिबाजिखौ गोसोबाय बिराद लेबेल मावजि बियो आजां गाजांनो आर दंबावोसो सैमायाथ' गासै माबा जाहैबाय जेनबा रकि ओमफ्राय बिकि ओमफ्राय दुगा ओमफ्राय माथा माब्रै जाहैबाय आरो बेयाव दंबावो नालि फाग्ला दंबावोसो निग्र' लानानै फैबावदों बे दाख्लैसो निग्र' जाहैदों जाजासे जानाय जादो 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 ओमफ्राय बेजों मावजिनो आजां गाजां माने दिनावनो मेरिगला फाखेरब्रै फाखेरब्रै दा ना नांखागौ आरो दा बेलासियाव जाबावगोन प्रथमनो दा जालायबाय नालाय सिरसे दा ओंखाम जाबावगोन आरो दा बेलासियाव होबावदो बिमा आंनोबो गुसि हरदो आंबो जानो नायसे हरदो बोराय बिमा नों बिराद इसोरफोरजों बोर होजागोनलै सिमानो बिस्कुट होनाया बिमा फैदा जाय जाय साबखां रोङो बेसो मोनजागोन दै खिन्थु दुगा ओत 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 सिन्दार जायो बे नैबेहालाय राबुनिसो बेथ' गोगोम जायो लाइगार जास्टिन जास्टिन किपि खालु आयु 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 जाबाखो गोदाव सोरावलै बिलाय मा मा फुलाबाय नागिरो मारै होनदों बेखौहाय नै आं ओंखाबाय आं गाबोनहाय टाउनाव लानानै गोमो खालार फुननो हागोन मा गोदाव सोराव जाथि फुनलाबाय नागिरखो बे मोख्रा बालन दानि आच्छा लाइट जानायनि नै रायजोफोर मारै होनदों माखौ सोंनो नागिरदों दे आं खिन्थालाय बेखौ माला फुनो होनदां नै बेखौ एफा एफा बेखौबो एसे लुबाय दा मिथिबाय बेखौबो एसे लुबाय बेखौबो एसे लुबाय ओमफ्राय बेखौबो एसे जिरबाय ओरै लगायदो खुरैखौ ओरै होगोदो खनसे ओमफ्राय ओरै होदो गराय गोथो गोथ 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 होनथारसै आरो आं होनबालाय दे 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 आं लगायना होगोन ना
네, 뭐 키우러 오는 거. 아, 미샹, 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 흔하고, 왕, 시작은, 긴도 빨아잡아, 나 그샹분한 하고. 어이, 흡, 흡. 뭐, 하여간, 흔, 흔, 흔. 하여간, 할래! 우도 싫어. 하여간, 하, 하여간, 나만. 루가이다, 치운다, 그냥, 나지. 맥시토니 묵혀, 맞춰, 그, 부르마. 미마마, 미, 포롱가, 흔, 막, 흔, 미, 징, 흔. 예, 그치, 뿌르라, 나, 뭐. 자, 나, 일로. 아, 미리스. 미마, 미리스. 말해. 마시, 칠로로 나지, 그, 올려오냐, 이거. 네, 미, 그, 불러드잖아. 아, 이제, 이제! 예, 캡션 흐지, 뭐, 뭐시. 잡아, 이제. 네, 마말 간, 미군 참관, 그래, 알아봐. 아, 하이퍼, 응, 일로 가, 엑스프레어 셔 잡아놓고, 마네, 미마. 또, 혼란한 거, 마바지, 이리, 네, 그자, 리붕 당해봐. 심플? 비상신이. 샤라잘. 샤투아! 파글리 양날 샨드먼 미샤자르 흥근 아나 힌자비라 까미 데레나라 바라 담고 샤그샤니 비스마라레 호치범 은혜바 미지신게 못나오다 샤초리 조코나로 바리시나나 오는네 비마 바리시나바 보비자 요동네 비마 능 로가이네네 앙 로가이네 비마 민치바이 앙 로가이겐데 앙 로가이나 흑 라시라시 앙 로가이겐데 양 곤칠로 로가이겐데 혼실로 가야 되는데, 안 혼실로 가야 되는데. 오, 없이도 오가들이, 딴 맛있더니. 릉탈시굴리, 딜레네프쿠브, 말하면 딜레타라리아, 인조아, 에이, 뚱비나미 카, 왜니 다 우리 맛이 딴 파악이야. 다 보이네. 마버지 다미, 비마. 잠시니 비지 푸는 나 이제 가오나 혹시 크글라바야 라즈는 자 이비 아 하진장 드브라 바리 흐드 르가나마 마드가 그 플라스틱 굴라이 우다 오시라 프레덴 가야 엄바니 벡쇼라레 엄바 문이정을 당 마라 음흠 문암네 봐 마시기 샤오버리 바이 그뭐 칙칙아 자마 유문암레 이바 화글레 마먼 드는고 미시제레 피아이레 낭디라 이 낭디라 실력이 몰래 가 있네 우크네 그니까 너무 좋아해 캄프럼네 캄프럼네 안 캄프럼네 낭디레바는 하루 잡아 있죠 낭디레 낭구가 캄 낭디레바 탐패반 해야 돼 이제 너무 승부구디레바 힘만 와라 하플라 맨 차타비라 누안 와가 이제바이 부시업 난 샤빠 일 차이슬라가 좀 난 시우로 나만의 비마 파리 훈진이야 셰팡구르니 그 일은 우실라이 되겠니 야, 비바지, 카나자, 지푸나니, 캄, 그래, 말라, 문제이지. 제일 릿 문제바지니, 쿠팔, 쿠팔, 샤라타레, 미르라, 막, 우와리베드. 싱아오레레, 혀브라, 싱아오브 낭낭은 토, 나 샤야올라이잖아니. 그런 말에 맞지, 몰라. 앙, 땅, 날, 가위 문하는 거래, 슈트, 아우, 그래, 진짜. 이러, 우자리, 무슨, 그따라래, 그래. 뭐래. 뭐라. 잠시만요, 그래, 캡신, 쿠팔, 쿠팔, 쿠팔라지마, 흐, 그래. 네, 나가, 캡신, 로, 곰나, 흐. 능리배 루두르게게 모호라 샤이시거야 바이시거야 갈타우타우 그뭐뭐 쫀디시거낭낭 쫀디시자크나 그라 인조라 이마 샤능시 그뭐 누크양래 무진데 몰랑 디 라가오 흑라이 아자 아자 진데기네 야해 마라 제호 페이만남 그만드는 애자 비지마 와이키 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 된신의 와이키 푸게나고 샬라 뭐이라지 비키 누가 와이키 누가 로키 비키 와이키 와이키 비키 누가 로키 와우 나이스 네임 누가 로키 비키 와이키 키피 자스틴 칼루 와우 나이스 네임 나비마 So in the main family for the job extension, this is only entertainment. So now I'm going to be sure we'll just like the one that I'm going to be sure.